जाओ आं तुम दे बने जाओ हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायलायबाय दिनैहाय आङो मायाव थांनो नागिरदों होनोब्ला लोगोफोर दिनैहाय आङो माने खानायखौ बोहैनो होननानै सानबाय आरोना बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो आंना साननाया जासिगोन आरोना बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांनो ओंखारबाय दा जों मा बिउटि अबेयाव हाबगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबानो नुगोन थुदो लोगोफोर बिदिबा आंजों खानाय बोनायसिम थ'बाय थादो जों खालायना फैनायाव होयो गेलेग्रोदों आं गेलेग्रोसै जों सानजैहाय गेलेगासिनो दं बेखौ आं स्कुलनिफ्राय लाबोखादों स्कुलखौ बायनानै जाना फैबाय ओमफ्राय आंनि खानाय बोखांनो होननायखाय माबायाव हेल' जेबो नङा हेल' फैयो नामा अबाव नै साकरियाव खामानि मावदों खोमा साइकेलफोरा नै आर'नाइ ARONAI आर'नाइ फालाय आर'नाइ बिउटिफुल आर'नाइ बिउटिफुल लोगोफोर बिराद गोसो जानानै फैनायनि खोथा नालाय माने आङो भिडिअखौनो थाल नालाय लाथ्राखै आरोना जोंहाना फिसाजोआसो लाबाय थादों बेनिफ्राय नै जों मोनफैनानै सुरु जाहांबायानो आरोना सुखांबाय खानाय बोनायाव मा मा खालामो आंथ' जेबो फार्स्ट टाइम बोनाय नालाय जेबो मिथिखाया आरोना लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौल' नायलांदो दा बोखांनानै बिरलायनायसो नांगौ दा जामबिलाय मागोन मा नों बेखौ सिंगेल हेगारनोमोन नामा सटआव मायावथो माबायाव होनो होमबा दाहाय गोलाव होखागोन स्टेटास होनो NVIDIA नै खानाय बोजानो फैदों दिनै फार्स्ट टाइम मोनदों बियो अफार होनायखौ दुर्गा फुजानि अफारखौ नेचारेल खानाय
मोसौ बेफारनि हिन्जाव मोसौ बेफारनि हिन्जाव टम टम ड्राइभारनि हिन्जाव मैगं बेफारनि हिन्जावसो बांसिन देलाय दे गाइसफोर मोसौ बेफारसो जाबायनो दानाबा बे मैगं बेफारनि हिन्जाव आं टम टम ड्राइभारनि हिन्जाव सानसे जाफैबाय आं जोंनि गोसोनालाय मालाबा आलासि हांसो जा आं जेरै गेलेलायदों थांनोसैनो बे मोनालायनाय थाफाबाय आरोना आंजों थाफाबाय दसे लोगोजों इन्ट्रेस्टबो मोनदोंमोन थाफानानै लोगो गावनो नागिरा आरोना जोङो ज' जाबाथाय गावा जोंना गाबोना रायखांबाय थाबावगोन माने जोङो ओमफ्राय थांसै आरोना आङो दे होमबालाय थांदो दै गाज्रि मोननांला गारि मोनलाबायबाय बांदो खना मानसिखौनो गथ'खौ लानानै थाफैबाय बिसोरा नै आब'मोना जों संख्रि साहा लोंखांबाय आरोना खाननांगौमोन जाबाय मामि लोगोफोर जोंना दा खानाया जाजोब्बाय आरोना आंना बेनिफ्राय नै आब'आ माने दुर्गा फुजानि अफार होयोनो आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबा बोजानो गोसो दंबा फैनो हागोन आरोना आब'आ माखौ फ्रि होगोन होनदों एसे बुंना होदो दे आब' हेयार स्पाखौ फ्रि होगोन नोंथांमोना खोनाखाबाय हेयार स्पाखौ फ्रि होगोननो आब'आ नोंथांमोना सोरबा गोसो गुदुं जानानै दंबा थाबैनो फैदो आरोना नैबे आब'नि आर'नाइ बिउटि पार्लाराव थाबैनो फैदो आरोना लोगोफोर बिराद मोजां बानायो आरोना आब'आ आं बिराद मोजां मोनदों माने मा होनो जोंहानि माने जों गामियाव बयबो बानायदों आरोना आब'नावनो बयबोथ' नङा जेनेबा सानै बानायफैदों बिसिनि खानायखौ माने नायना बिराद मोजां मोनदों आरोना ओंखायनो आंबो दिनै माने आब'नावनो फैबाय आरोना लोगोफोर नोंथाङा फैबानो जाबाय फ्रि मोनगोन दुर्गा फुजानि फैबानो जाबाय बयबो बिराद मोजां बानायो आरोना बयबो फसायदों आरोना आब'नाव सानै कास्टमार फैनायफ्राबो आरोना मोजां बानायदों होननानै बेनो आरोना लोगोफोर माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर खोन्थानो बावनाङा भिडिअ लोगोफोर बिदिब्ला ससेयावनो दोननोसै आरोना बाय बाय लोगोफोर